हेलो एवरीवन गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनो थाबाय बिदिब्ला दिनै आरोबाव नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान ब्लग लानानै फैबावबाय जेराव आं खोमा बिबार अनला ना संनानै देखायनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव मानोना खोमा बिबारखौ जोङो सिजनेलावसो मोनजायो जों सम जाब्लासो मोनजायो ओरैनो माने 12 मान्थ्स 12 मास जों मोननो थाङा आरोना ओंखायनो माने आं नोंथांमोननो थाखाय आं माबायदियै आंनि रेसिपिया माबायदि आं नोंथांमोननो देखायनो लाबाय आरोना खोमा बिबार अनलाखौ माबायदि सङो स' बिदिब्ला फै जों नायलांदोनि खोमा बिबाराबो न'आवनो दंखायोमोन नालाय ओंखायनो खानोसै आरो बेखौनो दायो बारिनिफ्राय खाबाय सायबाय सुबाय आरोना ओमफ्राय नै दायो केराहियाव होनानै बेखौहाय खारैजों संख्रिजों एसे हालदै होनानै एवख्रेबग्रोना लानोसै आरो मेसें जाब्लाल'सो खोमा बिबारखौ मोनखायो आरोना ओंखायनो आं सानदों आरो जा गोथाव संनानै माने गावबो जानोसै आरो न'नि मानसिफोरखौबो जाहोनोसै होननानै सानदों आरो ओमफ्राय दिनैथ' नाजों संगोन बेखौ ओमफ्राय दस्रा आलदा दिनाव दाउ बेदरजों जानोसै आरो स' नोंथांमोना नायलांबाय था मादि सङो आरोना गोथाव जायोना जाया हालदैजों खारैजों होबाय नालाय ओंखायनो गोजा रं जाबोबाय आरोना स' नोंथांमोना साननो हागौ मा होखो गोजा जाबोखोनानै इयाव जेबो होआखै हालदै एसे होदों ओमफ्राय खारै होदों आरोना एवख्रेबनो थाखाय खारै होयोब्ला माने दसेनो थाबनो रुइनानै गल' गल' खालामना नाग्लिनो हायो आरोना ओंखायनो होनाय जायो आरो दैबो होआखै आरोना संख्रिजोंनो माने संख्रियानो दै ओंखारो नालाय संख्रिजों ओमफ्राय जिहेतु सुदान नालाय ओंखायनो दै एसे ओंखारनानै नाग्लिनो मोजां जायो आरो जेसे हायो आं जेरै नाग्लिनो बिदि नाग्लिना होदो आरो अब्लानियासो माने थाराफ्रा माने बिबारफ्रा गल' गल' जाजोबो आरो गल' गल' जायोब्लासो मोजां नाङोना गथा गथा थायोब्लालाय एसे जानो मोजां नाङा आरो आं बा गोबाङा माबायदि जायो मिथिला खिन्थु जोंना माने एसे गल' गल' खालामना जायो आरो दानियाबा नाग्लिखांबाय नालाय दै होनानै लानोसै आरो ओमफ्राय दैखौ एसे बुरजा गैजोहैनो होनोसै आरो जाहाथे अनला होनो हायो आरो जेब्लानाखि ग्लब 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 गोदौवो अब्ला अनला होनो हानाय बायदि होनानै लाखानोसै आरो दैखौ बे जाबाय माइरं देनाय जायखौ जोङो अनला बनायगोन आरोना ओमफ्राय दायो देनायाथ' जाबाय नालाय ओंखायनो बोखांनोसै आरो खारै होनानै थिगसे नाग्लिदोंबाबो एसे गथा गथा दोङोमोन आरो ओंखायनो थिगसे रानसा होना होबाय आरो जाहाथे गल' गल' बांसिन गुन्दै गुन्दै जासिनो आरोना बे जाबाय एडिसनेल आरो नोंसोर खालामो खालामा नोंसोरनि आरो बेयाव रुसुन ओमफ्राय फानलुजों देनानै होबाय आरो मानोबा बिदि होब्लासो गोथाव जायो नालाय ओंखायनो बिदि होबाय आरो माने गोबां गुबुन गुबुनफ्रा माने आलदा आलदा जायो आरो आं बिदि मोजां मोनोखाय आं बिदि संबाय आरो नाखौथ' फ्राय खालामना लाखाबाय ओमफ्राय बे नाखौ एसे एवनानै होनोसै आरो नायाबो साइदेर साइदेरना जा जाब्रा जाबाय आरो
बे दा बावैसो देनाय दिंखियाव देनाय माने माइरं गुन्दै आरोना ओमफ्राय बेयाव दै होनानै बेखौ गलायनानै मैगङाव होगोन आरो अब्लानिया अनला जासिगोन आरो सोरबा सोरबा गोरानबो होयो होननानै आङो खोनानो मोन्दों आरो एक्चुलि गोरान होयोब्ला माने आंना सिथाब जायो आरोना ओंखायनो आङो दै होनानै माने गलायनानैनो होयो आरो गावबा गाव स्टाइल थायोना गावबा गाव माबायदि खालामनो मोजां मोनो स' आं बिदि खालामोब्ला साबसिन जायोमोन आरोना ओंखायनो आं बिदि खालामनानै होयो दानियाबा अरा धाम धाम धुम धाम लगायनानै होनांसिगोन ना धाम धाम धुम धाम सुखावनानै होलाबायनोसै आंना दायो अनलायाबो होजासिगोन मानोना ग्लब ग्लब गोदौखाबाय आरो ग्लब ग्लब गोदौबासो अनलाखौ होयोब्ला साबसिन जायो आरो नङाबाथ' बेबो लदा लदा जानो नागिरो नुनायावथ' जा टेस्टि नुखाबाय ओमफ्राय दायो ओंखामजों जाबासो मादि जागोन मोनथिला आरो अलमस्ट रेडि जाबाय आरो संख्रि साखिबानो माने जाबाय आरो बांद्राय माने आथा आथा खालामोब्लाबो अनलाखौ जानो सुखुवाना आरो एसे थान्दा जायोब्लाथ' आरो बांसिन माने आथा आथासो जायो ओंखायनो एसे बिदिनो दोननोसै आरो जाहाथे उनाव मोजां जाहैयो आरो गुसु जानानै एसे आथा आथा जायो आरो